थांनाय 2020 मायथाइनि जे माने बिटिआरनि जे इलेक्शनमोन बे इलेक्शनाव आङो सासे बिजाथि हिसाबै इउपिनिफ्राय आं गसंदोंमोन नाथाय खुब खम भटनि गेजेराव आङो जेननो गोनां जादों बे जेननाय खारनानो जाहैबाय आङो माने गोदान दलनिमोन आंहा बेवहाय प्राइमारि कमिटिफ्रा गैजोबामोन भट कमिटि गैजोबामोन आरो लोगोसे प्राय 10.5 माह बेवहाय COVID-19 बे एफेक्ट जानायनि उनावहाय जोंहा गामि ओनसोलाव माने बेबायदि मेल मिटिं खुंनानै प्रसार खालामनो हायैनि खारनाव जिहेतु बेवहाय बिपिएफआ 17 बोसोर सासन खालामनायनि माने फिथाइ हिसाबै बिथांमोना बेयाव बेनिफिसियारिजों लोगोसे प्राइमारि कमिटिफोरबो बुथ कमिटिबो दंखायोखाय आङो एसे खम भटआव आरो जेनदों आरो जेननायनि उनावबो दिनै बिटिआर सरकारा आंनो टिएलसिसि बिबान होनानै बे ओनसोलखौ जिहेतु जोंहा माने इउपिपिएलनिफ्राय बा सरकारनिफ्राय बेयाव बिजाथि गैया जाय बिजाथि बियो जाबाय बिपिएफनि बिजाथि ओंखायनो बेवहाय सम्पुर्ण भाबे सरकारि आसनिफोरखौ रुपायन खालामनो थाखाय जोंनि समस्तियावबो माने हरदों आरो गोबांथार आसनि हरदों लामा हरदों सिसि ब्लक हरदों नैबे खायजामाथियावबो बिदिनो माने जिरायसालि हरबाय बा बैसागुसालि हरदों क्लाब न' लुना होदों पायखानाफोर लुना होदों मार्केटिं सेट लुनानै होदों दा बेबायदिनो जोंनि ओनसोलाव बिराद खामानिफोर जादों आरो लोगोसेयै जि समावनाखि बिपिएफनि 17 बोसोराव जाय खामानिफ्राबो दिनै बेयाव जादों एग्जाम्पल हिसाबै आं मोननै होनो थांगोन बेवहाय जोंनि धनस्रि समस्तिनि सिङाव बरिगाव जि माने बिसिडिसि बेवहाय मडेल कलेज मोनसे लुगासिनो दं जुदि मोजाङै मोजां जायोब्ला फैगौ 2026 मायथाइयाव बेखौ बेखेवगोन होननानै सरकारनिफ्राय बेखौ फोसावना दोनदों आरो लोगोसे बे बरिगाव बिसिडिसिनि सिङावनो मोनसे बड'लेण्ड इउनिभार्सिटि दा केम्पास माने खालामनो थांदों आरो दा बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा बिराद माने आंनि सिगाङाव बुंदों आरो रायजोनि सिगाङाव बुंदों जे जोंनि समस्तियाव माने इउपिपिएलनि बिजाथि गैया सरकारनि बिजाथि गैया थेवबो टिएलसिसि सासे जेननायनि उनावबो बेखिनि खामानिखौ जे मावनानै होबाय आरो बेजों लोगोसे गोबांथार बेक्तिगत आसनिफोर अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि माइनाव सोरां बिथांखि बा आलारि सोरां बिथांखि बेफोरखौ मावना होदों आरो रेशन कार्डफोर प्राय जेसेबांखिनि समयसा दं रेशन कार्डनि गासैनिबो होजोबबाय आरो माने पिएमवाइ जि न' बे न'आ माने बिपिएफनि दिनाव थांनाय 2015निफ्राय 2020 सिमहालागै प्राय 900नि एसे बाराल'सो बिथांमोना मावनो हादोंमोन खिन्थु नैबे जोङो दिनै 4.5 बोसोराव प्राय 10,000नि खाथियाव जोङो बे रौता डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव जोङो खामानि मावना होबाय बेखौ नुनानै थारमाने आङो रायजो राजानि सिगाङाव जिहेतु थांबाय थायो जिखुनु खामानियावनो रायजो राजाजों आङो सामाजिक भाबे सोरबा माने समाजनि माने मेल मिटिं जादों बैसागु खुंदों बहाबा फुजा फाथल बेयावबो जा एसे आरो आङो रायजो राजाजों सहयोग होबाय थानानै मालाबा माने बान्दो बायनाय बहाबा दै खुरखानाय बहाबा औवानि दालां बानायब्रबना होनांगौ बेफोरावबो आङो रायजो राजा जेरावनो बुंदों आं बेयावनो नुजाहैनो माने नाजादों आरो दा बेखौ नुनानै रायजो राजाखौ आंखौ खोब माने बाख्नायदों जानो हागौ मोजां मोनदों जानो हागौ दा रायजो राजाया जुदि अनोब्ला निस्सय आंबो बेखौ माने रुजुनना लानो आङो थियारि मानो होनना बुङोबा आङो राजनिति भाबे दिनै 5 बोसोर बे ओनसोलाव जेसेबांखिनि माने जोंनि माने स्ट्राक्चारफोर नांगौ जायो बुथ कमिटिनो प्राइमारि कमिटिनो वमेन इउथ बेफोरखौ दाफुंजोबनानै लानो हाबाय बिनि थाखायनो जोंनि पार्टिनि माने ग्रासरुट लेभेलनि वार्कार लोगोसे रायजो राजाफ्राबो मोजां मोनदों जानो हागौ आरो बे मोजां मोननायाथ' बिथांमोननि बाथ्रासै थेवबो गोजौनिफ्राय जुदि माने जोंनि हाइकमान्डआ जिखुनु बिबान होयो बेखौनो आङो रुजुनना लानो आङो रेडि आरो नोंथाङा टिकेट मोनोब्ला थांनाय बारनिख्रुइ बे बाराव बेसेबां जुदि आङो माने टिकेट मोनोब्लाथ' बेखौ डाइरेक्ट बुंनो हाला जों इउपिपिएल हिसाबै देरहानायनि थाखाय जों बे 5 बोसोराव जिथु खामानि मावबाय लोगोसे गहपुराव दिनै 17,000नि खाथियाव जोंहा माने बेयाव भटार्स माने बारायदेरदों बिथिंजाय आरो दरंनिफ्राय प्राय 2600 भट जोंनियाव बारायदेरदों दा बेखौ नायनानै जुदि जोङो इउपिपिएलनिफ्राय जुदि जों बेवहाय फैबाय थानाय दिनाव जुदि माने टिकेट डाइरेक्ट गेलेयोब्ला जिखुनु बिजाथिया जायखियानो जाया माने प्राय जोङो 30-31 हाजारसो भट मोननायनि जोङो माने खामानि मावनानै दिनै दोनदों आरो एक्जिस्टिं एमएलए मा जागोन जितु बिपिएफनिफ्राय बिथाङा सासे स्पक्स पार्सन हिसाबै दिनै गोबां बाथ्रा नोंथांमोननि सायाव प्रेस मुसाहारिया बिथांनि अबस्थाया मा जागोन बिपिएफआव दं बिरोधि दलाव दङ दा बेखौथ' रायजो राजाफ्रा बिजिरगोन मा जागोन आरो बिथांमोना दल हिसाबै सिद्धान्त लागोन बिथांखौ मा खालामो
बिथांनि बाथ्रासै दा मा जागोन जोंथ' बिर'धियाव थानाय हिसाबै जों जेबो माने बुंनो हाला बेनि सोमोन्दै आरो दोनसेयाव एसे एनै पार्टि वार्कारफोर थागोन खिन्थु भटार्स हिसाबै पाब्लिक हिसाबै बिथांनियाव इसिबां गैया आरो बे बारायाखैबो फ्राय नैबे खायजामाथियावथ' दिनै 80% माने बिपिएफफ्रा जोंनि माने दलावनो जगदान जाफैबाय आरो बे माने खायजामाथि बिसिल' नङा दैलि जेसेबांखिनि माने जगदान जादों बेयाव माने बिपिएफनि भटार्सफोरनो जगदान जादों बिथांमोननियाव दा वार्कारसफोरल'सो दंसै बिसोरनि दैदेनगिरिफोरल'सो दं खिन्थु जेनेरेल माने भटार्सआ सानफ्रोमबो बिथांमोना खमायलांबाय थादों मानो होनना बुङोबा सरकारि आसनिफोरखौ बिथांमोना होनो हायाखै गिदिर गिदिर बाथ्रा जोंनि बिर'धियाव बुंदों जानो हागौ बे बुंनायखौथ' गासैबो फोथायजोबा रायजो राजानोथ' नोङो बिर'धि खोथाल' बुंनानैथ' नोङो भट बुंनो हाया रायजो राजानो सुबिदाबो नांगौ जायो अनसुंथाइबो नांगौ जायो दा अनसुंथाइफोरखौ जाय सरकारा दिनै होदों बा जाय पार्टिया दिनै होदों बेजों रायजो राजा थांगोन बे साभाबिक आरो